प्रणाम परम ब्रह्म ज्योतिस्वर ज्योतिस्वर आंगो जिउमानि बोसोन गाहायाव दथि बोसोनखौ मावथारनो गोनां। दथि बोसोनखौ नायदो। एक नम्बरावनो सर्व प्रकारे ब्रह्मांड परिष्कार राख'। गासैबो रोखोमनि मुलुगखौ साखोनै लाखि होनदों। माब्रैहायबा नों साखोनै लाखिगोन बे मुलुग संसारखौ? सोरबा प्रार्थना खालामनानै, सोरबा आरज खालामनानै, सोरबाया बायदि बायदि रोखोमनि मेथाइ खननानै, बायदि बायदि नेमखान्थिजों खुलुमनानै, बेफोरबादिजों बे मुलुगखौ कि साखोन खालामनो हागोन? हाया नोंथांमोन। बे सर्व प्रकारे ब्रह्मांड परिष्कार राख' मुलुगखौ साखोन खालामनायनि असे खामानिया जाहैबाय यज्ञ। यज्ञआव मिलौहाब मोदोमफ्रु जिराद अराव आहुति होबासो नै बे मुलुगा सोदांजागोन। मुलुगाव नैबे बारा सेकेन्डे सेकेन्डे जों बे बारखौ जायाबानो थानो हाया। आर बे बारा नोंनियावहाय माबोरै थांदों? जथरकनि दहाय बुंदोंना बेहाय जथरकनि नैबेहाय जोंनाव थाखानायखायसो बै बायह्रानि बारा अक्सिजेना जोंनाव हाबगासिनो दं आरो सेकेन्डे सेकेन्डे गावनो गाव दै नोंथांमोन। नोंथांमोनहा रावबो हां लायाखै, मालाय गावनो गावखौ जोंखौ दादों। गावनो जोंजों लोगोसे थाखानानैसो जोंखौ ओरैबायदि खामानि मावहोदों आरो गावनो मावगासिनो दं आरो जेरैहाय नैबेहाय जथरकनि थाबाय, बिनिफ्राय बायह्रानि बै अक्सिजेना थांबाय थाबाय। जै हाबबाय खामलायबाय, माने अक्सिजेना खामहैबाय, ओमफ्राय कार्बन डाइ ओंखारबोफिनबाय। जेसेबां मुलुगनि जेसेबां जन्थु दङ गासिबनावबो बिदिनो हां लानायजों अक्सिजेना हाबो, जै खामहैबाय माने बै गाज्रिया ओंखारफिनो आरो खामबाय ओंखारबाय कार्बन डाइआ, अक्सिजेनखौ खामबाय कार्बन डाइआ फैबाय, बेबायदि आरो। बेनिखायनो जोङो गावहा जेबो खमथा गैया नोंथांमोन। बे अरा गावनो गाव थानानैसो नोंनि बै अक्सिजेनखौ बोहरो आरो। जोंहा सान्दों आंनो हां लादों, आं हां लादों, नाथाय आं लायाखै। गावनो गावसो मालाय परब्रह्मआ बे अरा आरो बेबायदि आरो। बेनिखायनो जों आं होननाय बे बुस्थुआ बे मुलुगाव सोलिया। परब्रह्म ज्योति स्वरूपआ जेरैबायदि नोंखौ दाहरदों बेसो गावनो खामानिखौ मावबाय थागोन आरो मावगासिनो दं आरो इयुनावबो मावलांबाय थागोन आरो। जोंहा जेबो गैया नोंथांमोन। बिनिफ्राय 2 नम्बराव जिबि मात्रेर अभाब मोसने जत्नशील हौ। जिबिफोरनि अभाबखौ फोजोबनो जोथोन ला। जोंहाथ' नै जिबनि खोथा बुंनो थाङोबानो मानसिफ्रा दावराव जाखाङो। जोनोमनिफ्रायनो जों बेफोरजों नले गले सोलिबोनाय नङा होमबा? दाथ' हनै गोबां धोरोमारि मानसिफ्रानो जिउनि सोमोन्दै जोंहा जिबनि सोमोन्दै जेबो बिसारानो गैया। इसोरा जानो हरखादोंसो होननायावसो दा बेखौ नेमखान्थि लाबोनानै जागासिनो दं, फालिगासिनो दं, मानिगासिनो दं। होमबा बबे मुलुगालाय सान्थि जानांगौ? जिबिफोरनि अभाबखौ फोजोबनो थोनदों होदों, जोथोन लानो थोनदों जोंखौ। जिबिफोरखौ अननो रोंनांगौ। मानो होनबा बे अरानो जोंनि देहायावबो थानानै जोंखौ फोथांनानै लाखिदों जिउ महरै। बै दाउ अमा फारौ बिसिनावबो बे अरानो बेबायदि हाबनानै बिसोरखौबो फोथांनानै लाखिदों। अरानो परब्रह्म, परब्रह्मआनो अर, बेनो इसोर होनदों, बेनो मोदाय। बेनो होनबा जों बिसिसिम दिनै रावबो सौहैयाखैब्ला बबे मुलुगालाय सान्थि जाबावनांगौ जाखो? जाया आरो जानायबो नङा। बेखिनिखौ जों जुदि मानिनो हायाबा
फालिनो हायाबा अग्निते भक्तिपूर्वक सुसादु सुगन्ध पदार्थेर आहुति दाव अ देवआव अराव खुलुमनायनि गेजेरजों सुसादु होनदों स्वाद गोनां मिलौदो आरो मोदोमफ्रु मुवानि अराव आहुति हो आरो गुबुनफोरखौबो हो ओंखायनो जोङो दिनै खिन्थादों आंल' होनानै बोरै जानो मुलुगनि मानसियानो होआबा बेनिखायनो बयखौबो खावलायदों परमहंस शिबनारायण स्वामीजी आफाया ओरैबायदि खावलायदों परमहंसआ धनी दरिद्र बादशाह जमिदार हिन्दु मुसलमान ख्रिस्टियान ऋषि मुनि मौलवी पादरी पण्डित प्रभृति मनीषगण आपनारा आपन आपन मान अपमान जय पराजय सामाजिक स्वार्थेर प्रति दृष्टि शून्य हইয়া गम्भीर ও শান্ত চিত্তে বিচারপূর্বক সার ভাব গ্রহণ করুন যাহাতে জগতের অমঙ্গল দূর হইয়া मंगल बिधान হয় जीब समूह शान्ति पाइदों होमबानायदो बयखौबो खावलायदों गोनां गैयै जेनेबा जमिदार होनदों हिन्दुखौ होनदों मुसलमानखौ होनदों ख्रिस्टानफोरखौबो होनदों ऋषि मुनि मौलवी पाद्रि पण्डित जेसेबां संसाराव धोरोमनि दैदेनगिरि गिदिर गिदिर जायखौ बुंदों बिसोरखौ खावलायजोबदोंसो परमहंस शिबनारायण स्वामीजिया मानो होनबा नोंसोरो गाव गावनि मान सन्मान बेफोरखौ दोनथ'नानै होनदों साथिर प्रति दृष्टि शून्य हইয়া होनदों नोजोरखौ त्याग खालामनानै शून्य हইয়া गम्भीर गोथौ शान्त चित्ते गोजोन गोरबोजों बिचारपूर्वक सार भाब ग्रहण करुन बिचारनि गेजेरजों आजाव गुबैखौ जाहाथे जगतेर अमंगल दूर हইয়া मंगल बिधान হয় जाहाथे मुलुगनि गाज्रिया जायखारनानै मोजां जायो जीब समूह शान्ति पाय जिबिफ्रा जाहाथे शान्ति मोनो नङा होमबा जिबि मात्र अभाब मोसने जत्नोसिल बुंनाया सोरबा जों दाखि जिबिखौ अनदों दा सोरबा सोरबा बेखौ नायनानै बुंगोन हैद बे जाम्बायालाय मा मिथिगौ बेखौ इसोरानो जानो सोरजिखादों मादों नै बेफोरबायदि बुंगोन आरो बिनि थाखायनो दिनै मुलुगा गाज्रि गावजों गाव सिनायलायाखै मानसियानो मानसिखौनो सिनाया दा नै बेफोरबायदि जालांदों आरो मानो होनबा जानायजोंबो माखासे सोमोन्दो थायो बेबायदि आरो बेनिखायनो मुलुग मोजांनि थाखाय सुसादु सुगन्ध बे मुवाजों अराव आहुति होनो थिनदों अरा जाहैबाय इसोरनि खुगा अराव होबासो इसोरा मोनजायो आरो नङाबा नोंनि बायदिसिना बावला बावलि खालामनायखौ इसोरा मोनजाया शास्त्रआ बुंदों अग्निमुखे देवा खादन्ति अर खुगाजोंसो इसोरा एबा मोदायफ्रा जायो आरो लाङो होनदों आरो 3 नम्बर ओमकार मंत्र बा नाम जप करिया पुण्य परब्रह्म ज्योतिस्वरूपके दाग ओमकार मंत्र एबा बे नामखौ गोसोजों गोसो जप खालामनानै पुण्य परब्रह्म ज्योतिस्वरूपखौ गाबज्रिनो थिनदों जप खालामनानै 5 नम्बर नेत्र और मस्तके भक्ति भावे ज्योति धारण करो 5 नम्बराव जाहैबाय मेगन नङाबा नैबे मस्तिष्क खर'आव खुलुमनायनि गेजेरजों ज्योतिखौ धारण खालामनो थिनदों बे ज्योतिखौ गाननो थिनदों बे ज्योतिखौ एकदम जोंनाव थ्रोब सोनानै लानो थिनदों ज्योतियासो चेतन चेतनाय ज्योति ज्योतियै चेतना होनदों चेतनाय ज्योति ज्योतियै चेतना बेखौ मिथिनो नांगोन ओमफ्राय बे मुलुगाव गोथां होननाय जेबो बुस्थु गैफेरा दै
गासिबो थैग्रा मुवाजोबखा आरो थैनानै थांजोबखाबाय जायफोरखौ नोंसोरो महापुरुष होननानै खुलुमगासिनो दं खुलुमदो होनबावदों परमहंसआ बेखौबो खुलुमदो नोंसोरो सोर जिसुखौ खुलुमो सोर हजरत महम्मदखौ खुलुमो सोर अनुकुल ठाकुरखौ खुलुमो सोर बुद्धदेबखौ खुलुमो सोर गुरु नानकखौ खुलुमो सोर माखौ खुलुमो खुलुम नोंसिनि साननाय बादिनो खुलुमदो होनदों नाथाय बिसिनि मुङै मिलौहाब मोदोमफ्रु जिराद लानानै अरमा खुगायाव मुलुग मोजांनि थाखाय आहुति हो खुलुम बादा होबावाखै परमहंसआ खुलुमदो नाथाय बे जिसुनि नामै हजरत महम्मदनि नामै अनुकुल ठाकुरनि नामै बुद्धदेबनि नामै जेनेबा गुरु नानकनि मुङै जेसेबां महापुरुष खुलुमग्राफोर बिसोरखौ परमहंसआ खावलायदों बिसिनि नामै अरमा खुगायाव मिलौहाब मोदोमफ्रु जिराद लानानै आहुति हो जाहाथे मुलुगा साखोन जायो बेखौसो खावलायदों परमहंस शिबनारायण स्वामीजी आफाया आरो थांनानै थानाय समाव बै महापुरुषफ्रा माबादि बोसोन होदोंमोन बै थांनानै थानाय समाव बिनि खाथियाव थांनानै बोसोनफोरखौ लानो खिथादों आरो परमहंसआ नाथाय थैनानै थांखांनायाव बिस्रा जेबो मुं महर जेबो थाला होनदों खुलुमजाथावथाव बेक्ति जाला होनदों मानो होनबा बिसोरबो बे हा दै अर बार अख्रां अखाफोर सानजों दाजाखानाय नालाय बे हाजों दाजानाय हाजों मिलिजोबलांबाय दैजों दाजानाय बेहा दैयाव थाहैबाय अरजों दाजानाय अरजों गोरोबबाय बारजों दाजानाय बाराव गोरोबबाय अख्रांजों दाजानाय अख्राङाव गोरोबहैबाय बिनि लांदाङा अखाफोरजों दाजानायमोन अखाफोर गोसोआ अखाफोराव गोरोबहैबाय ज्योति नै बहाय जोंनाव चेतन महरै दंमोन बे ज्योतियाबो बै सानजों गोरोबहैबाय बेनिखायनो बे सातथा जिरादजों गोरोबलांबाय आरो बेखौ खुलुमनो गोनां जेबो थाहैला होनदों बेखौ खुलुमनानै जेबो मोन्थाय गैला बेहा माबा मोनसे होनो हानाय क्षमताया गैला ज्योतिया बेखौ सृष्टि खालामहरदोंमोन गावनो लांफिनबाय बिनिखायनो बै ज्योति स्वरूपखौ साननारायणखौ जाय खुलुमगोन बेसो बै महापुरुषफोरखौ खुलुमनाय जागोन नङाबा ओरैनो बे मावगारनायल' जागोन खुलुमगारनायल' जागोन जेबो फिथाइ गैया होनदों बेबायदि आरो बेनिखायनो नोंसोरो एसे सिन्था खालामदो गोबां दंथारो माने लावद्रायो बे मोनसे आयदाफ्रा ओंखायनो दिनै आं बेखिनिखौनो दोनथ'नानै आं खावलायबायल' जाहाथे नै बेवहाय मोनसे दंबावो खावलायनायनि सिगां जेनेबा 6 आयदा जिनि पूर्ण थाहाते निष्ठाबान हौ जाय आबुं बेवहाय गावखौ गथायसोमनो दोनदों होमबा बे ज्योतिनि अनगायैखि मुलुग संसाराव सोरबा बेक्तिया कि आबुं जानो हादों हायाखै रावबो आबुं रावबो गैया बे संसाराव बेनिखायनो बे ज्योतियानो आबुं बे ज्योतिनिफ्रायसो गासिबो बे मुलुग संसारा बेनिखायनो बे ज्योतिखौ जायफ्रा फोथायगोन जाय बेक्तिफ्रा मानिगोन बिसोरसो असे धर्म असे खामानिखौ बेसो मोनगोन ओमफ्राय बे ज्योतिनि अननायखौ बे बेक्तियासो मोनगोन नङाबा मोना ओरैनो आन्दायनानैनो थैलांगोन संसारनि जेसेबां सुबुं दं बे सुबुंनि थाखायनो परमहंसआ हसिख्राव बुङै बियो संसारनिफ्राय एरायलांदों आरो दा बेखायनो जोंबो साफ्रोमबो बेक्तिया दिनै परमहंस शिबनारायण स्वामीजी आफानि जाखिनि दखान बिजाब मोनदों बे बिजाबखौ मोनग्राफ्रा जाहाथे मुलुगनि जेसेबां संसाराव सुबुं माहारि दं बिसोरनो मिथिहोनो थाखाय जोङो साफ्रोमबो जानजि खाफ्रादो नङाबा मुलुगा अलखदाव फैबाय बे ज्योतिया बासायाबा संसाराव बे संसारखौ बासायग्रा रावबो गैया बेनिखायनो आङो दिनै मुलुगनि जेसेबां सुबुं माहारिफोर दं बे सुबुं माहारिनि गेजेराव दिनै बे मोननैसो जेनेबा डायग्रामखौ खिन्थानानै होनाय जाबाय बे मोननैसो डायग्रामनि सोमोन्दै बुंथिनायखौ बेयावनो
दोनथ'नाय जाबाय। ओम शान्ति ओम शान्ति ओम शान्ति ओम पुर्ण परब्रह्म ज्योति स्वरूपाय नमो नमः ओम सद्गुरु।